आसाम जुडिशियेल सार्भिसाव उथ्रिसार जानाय नेलसन बर'खौ एबसुआ बरायदों। बर' हारिनिफ्राय गोबां बर' फिसाफ्राबो आसाम जुडिशियेल सार्भिसाव उथ्रिसार जानांगौनि थाखाय एबसुआ सम सम गोबां खामानि मावबोनायजों लोगोसेयैनो थुलुंगाखांआरि हाबाफारि लाबोनायखौ नुनो मोनबोदों। दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेतानि कनिन्द्र बसुमतारीनि बिथोन बायदियै आफादनि बिबानगिरिफ्रा आसाम जुडिशियेल सार्भिसाव उथ्रिसारनो हानाय सनितपुर जिल्लानि दिखियाजुलिनि नेलसन बर'खौ बरायो। बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारीजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनि नेतानि बगाराम मोसाहारी, लोगो बुंथिगिरि आदिम स्वर्गियारि, सोलोंथाइ नेतारि रिजाय बसुमतारी आरो लोगो सोलोंथाइ नेतारि जाफुं नार्जारीजों लोगोसे दिखियाजुलि, हुग्राजुलि, सा दिखियाजुलि आरो बेलश्री दख'रा एबसुनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लानानै बरायो। নমস্কাৰ, মই ডক্টৰ প্ৰতিভা পাছাৰী আগৰৱাল, IVF স্পেচিয়েলিষ্ট এট আপ'লো ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী। মই জনাব বিচাৰিছোঁ যে মই কোকৰাঝাৰ আপ'লো ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছোঁ দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে, নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে, আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিঙৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছোঁ 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।